เรียกว่า Pasbat logoफोर เอ้ยที่ไหนถังหนูมาไปที่มาหู नै जोंहा बिमाया अबा खामानि मावनांगौ फैबाय नै ไอ้พี่อะไรนี่ बबेयाव ก็บ้านเดี๋ยวซ้ำเป็นโรงเครื่องแหละ जेम जेम मोनलायदो जेम जेम मोनलायदो नै हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय दा नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांलायदो माने एकदमबारे नै फ्रिजखौबो बनना दोनदो ओमफ्राय ओजोंहाय आलमारिखौबो बनना दोनदो शकेसखौ ओमफ्राय टेबुल चेयार बनजुबना दोनदो आरोना जोंहा हासबेन्डआथ' न' सिङाव खामानि मावखाबाय दं नालाय दा आङो उनाव देखायसिगोन मा खामानि मावबाय दं लोगोसेनो दिनै मोनायाव जोंहा सुलुं होनो आरो जोंनिथिं गुबुननिथिं उरिफोर होनो उरि होनो बांसिनानो उरिखौनो होनो ओमफ्राय आं सुलुं होनो आरो ओमफ्राय नै बेफोरबायदि जाजोबना दं फिसा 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 थिग ओंखारखादोंमोन आरोना फारसेथिं सोलिगासिनो नै सुलुं हमनायनि बा अबे बा दाबोसो जाखाबाय नामा इखिनिया यै बा आखलायगासिनो हारसिङाव दंबावो नामा बा मेदामाबो थसाजोंलाय दंसं बा बावै मबाइल दोसो नामा आंना बिसिना गैद्रा नायनाय नोङो ओमफ्राय नोंहाना बांसिन जाहैबाय बा आरो गोजा फिथाइ एवगासिनो बा खामानियानो खामानि होनबा दिनै बोरो मोनगोन ना मोनाखै खजाथारनाल बेथो आंथ' नै कालारनि खामानिसो फोननानै बुरला बुरलि जाजोबना दं बेसोरानो नै होख्लायगासिनो सुलुं दा मेदामाबो होख्लाय दले संख्रि थेमा मानि लाफालायदो नामा सुलुं हमनायाव बा यै उथिनो रोंला ओमफ्राय आङो बेसेबा जानो गोथाव मोनो इखौ सौराय बादि स्राव ओरै गारखनलायनानै ओमफ्राय ना अखा हासोगारदो अखा फ्रि फ्रि हाबाय दङ मैया दाखालिनिफ्रायनो अखाया दैज्लां बोथोर जाबाय नालाय अखानि बोथोर जालायबाय फ्रि फ्रि हाबाय दं आरो नायनो लोगोफोर नुदोंना नुवाखै नोंथांमोना ओमफ्राय ना आङो गांगा थफानि खामानि मावनायनि जिफोरखौ सुना होदोंमोन आरो ओमफ्राय रानिनि सान्दुंबो दुङासै नालाय आसालियाव बोखोना दोनबाय आं थिखोना दोनबाय ओमफ्राय ना अखा हादो नालाय ओंखाम जानो बादोनो माबा माबि मिथाइ मिथुइ लुगैयो नालाय दावदै लाबदो ओमफ्राय नै जोंहा हासबेन्डआ जोंहा बोराया खामानि मावबाथाय इदि आलाय सिलाय जायो दा इखौ मावफिननो गोनां जासिगोन हम बना रहे रोटी कच्चा रोटी इखिजा रुटि बानायबाय दं इसु आंथ' बानायनायाव गैखाया माने आङो जोंहा बोराया जा एसे गय गथेबाबो बानायना होबाबो आं जानो गोनां जायो माने आङो रुटिखौ बिराद गोथाव मोनो आरो सोर सोर गोथाव मोनो कमेन्ट हरबानो जाबाय अखा बोथोरनि भिडिअ'आबो इन्टारेस्ट फैयाखै आरो ओमफ्राय मोनसे खामानिया बेस्थ' जानानै दंथ'यो ओमफ्राय ना नैखिजा मटरजों मुदुफुल एवलायबाय माने जोंहा आइया एसे लोमजादों आरो ओमफ्राय मोनजाया आरो ओंखायनो एसे बेलेग बेलेग बुस्थु मोनजायो ओंखायनो मटर ओमफ्राय मुदुफुलखौ मोनजायो माबा माबि मोनजायो आलुफोरखौ मोनजाया आरो ओमफ्राय जोंहा आलु जायाबा थानो हाया ओंखायनो नै आलुजों मटरजों एस्रा एवांदो इ मोनखांबाथाय नोंगोना नोङा गंगा थुफा एस' सिब्र' नुखादो बोरायबायलै नों आं लानायखौसो लानाय आं लायामोनबो इखौसो साफा नुदों आङो ओजोंहाय भाजाया मोनबाय ओमफ्राय ना दा आङो इयाव आलुजों मटर एवनो नागिरदो साराया ओरैबायदि खामथाबजोबना दं आरो ना दाखालि ना बारलि जादोंमोन लोगोफोर देखायनोबो हादिया एकदमबारे इसिन गांगा थफासे मोनखादोंमोन 3 किल' मोननो
इखो एवना फिथा एवलाय मा एवलाय इदि जाजोबना दं आरो जाखाथारो सङिलाय सोर हुख'बाय थायोखोलाय आं हुख'नो हायाहाय बोलो गैया नङा बेफोरबायदि माबा गैयिनि ओंख्रियाबो कटजेन फाजाफ्रा मायदि गैया इदि गोसोम गैयिनिया नै दामान खामखायो दा माने बेफोरबायदि साराय एवजानानै जानाय माबायदि कट मोनजागोन आं होननायखौ ओमफ्राय ना बेसेरा पुटिन खानाया मोनबाय बोराय खानाय आखाइ माननि नांलाजोबो खाराखै आंनावबो दंब्रा नै आंनावबो दं नै माने मैया दुगैदो आरो खोमसि खोमला ओमफ्राय दुगैनानै आरो मोनायाव नुवासैना ओमफ्राय दिनैथ' आङो दुगैखाया नों दुगैबा लाजा दुगैदो होनलायो अखाया इनो गोसा ज्राम ज्राम हाबावदोसो दुगैगोन मायाबा बारिश हो रहा है बारिश बारिश ओइनो जोंहा आया ओमफ्राय नोंलाय अखायावलाय मा मोनबाय दं आंगि मांगि ओइ आया मालाय अखायाव पाग्लिखौ गिदिंबाय दं खोनाबाय आंगि जादों इयो खामानि मावनो जायगा गैया अखाबासो गिदिंबाय थायो आरोना मानसिया गिदिंबाय अभी हम अंडा पका रहे हैं और अंडा पकाने वाला ये जुदि गोथाव जाया नों मोनबाय बेथा गादावलाया मानो गादावनानै मोखाङाव द्ला जाबाय आरो इखो माबा आमलेट बानायदोब्रा ओरैहाय बेलथेनानै सेकापना होदोब्रा आरो ओइ जायाखै जाम्बा ओरैसो ओइखो जा आरो अयाव होबाव टलटप रोंगौ जोंबो रोंगौ बोरैबा नायबा गुफुर बोरैबा नायबा माबा सिब्र बोरैबा नायबा गोमोन जाबाय बवालै बवा बबेयाव बारियाव बबे बारियाव ओमफ्राय नोंनालाय बबेयाव दंहैयो बबेयाव दंहैयो मेदामा अखाबारियाव अखाबाय दं आरो मेदामा बा खामानि मावबाय दं ओइलाय नै बा अखाबारियावसो खामानि मावखायो नामा अखाबारियावसो खामानि मावखायो खाथ्रालै नोङो बा मा खामानि मावखो बबेयाव ओमफ्राय माबायदि मावो बा नै जोंहा बिमाया बबेबा खामानि मावना फैबाय नै बेयो देना लाबाय दोलालाय देना लादोंनो साला लादों नैनो आगोना जायाखैलै हायनायफोरानो एसे गोबाव नालाय साला बा याम्मि नुखायो याम्मि हब जागोन इयाव न' हो दा रुटिया जाया होमबा नोंनो हो ए जोंना नैखिनि थरायाव 10ता दङ थरायनायानो 6तासो जानो नागिरखादो ओमफ्राय जा गांसेल' गोननो बे खावसेखौल' होबावगोन होनदोंबा भाजाफोरावबो आमलेट पियाज आलु मटर मुदुफुल मटर बा नै मोनसेया मेदामनि बेयो आलुआ जोंनि दा जों जानोसै नोंथांमोना लुबैगोन नायलांबाय अखा हानायाव साथा गंसेयाव नों आं जानो नामा फार्स्ट बाइट डोन्ट मेटार इउ मा डोन्ट मेटारलै आंबो हरब्रा
เรียกว่า Kasbad logoफोरไปเด้อ ăn lấy một ghé bắt rẻ ăn ạ 두 개 봐세? 이 구사 죽은 이능 남바. 준수 안 친바. 이거 더 빼이네. 피카시누가 돼. Akremen Nekhlai khaiba Logosi pias Logosi alu 가 버치러 아트라로. Neulai bere tarai redau khlanai nukhai manchike 지금 나는 아무도 잘해. Lekhai ba utung kai